हाय लोगोफोर हैप्पी न्यू इयार नै जोंहा फेमिलि पार्टी जानो नागिरदों दिनै बोसोर गोदाननि नैया लकेल दाउ मानै बुथारदों जोंहा नै फंबाया दै गुदुङाव सुमनो नागिरदों खौ गांफुनानै दायो सावनोसै गोदानोसै नै फंबाया ओमफ्राय अमा बेदरबो दङ ओमफ्रायो दाउआबो गोदाहांबाय नै बुरजा ओंखारबाय मानै नालाय ओमफ्राय नाबो दङ नाखौ एवगासिनो आरोना आदाया नै एवगासिनो आदाया नुजायानो ओंखायनो आङो ना एवनायखौल' लाबाय आरोना नै बाल्थिङाव दंबावो बुरजा मानि नै एवनानै लाखांबाय दायो ओमफ्राय नै बिलाइखौ होगोन आरोना नाखौ जि गोथाव ओंखारदों गोथाव जाखागोन जानो लुगैबाय आंहाथ' नुनानै नै अमा बेदराबो जाबाय एवनाया अमा बेदराबो जाबाय ओमफ्राय नै लकेल दाउआबो जाबाय एवनाया लोगोफोर जि गोथावखानायबो गोथाव ओंखारदों गोथाव जाखागोनखा नै नायाबो जाबाय नै जाबाय आब'आ मिक्साराव बानलु हाइजें सामब्राम गुफुर माबा बिसिगासिनो आरोना बेखौ माबायाव मुरि घन्टायाव होगोन आरोना मुरि घन्टा एवगोन बेखौ बे मोजां जाखायो जाथावना नै मादैया सेरगासिनो आरोना मुरि घन्टा एवनो नागिर थ' बिदिब्ला लोगोफोर आङो जानायखौ देखायला आरोना हरबो जाबाय नालाय जानायखौ देखायला बेखौनो संनायखौनो देखायबाय आङो नै दसे अर सायदों बिनानाव मोनदों फंबाय मोनदों नै आब'बो दङ अर सायबाय गोजांनायनि दसे सायगासिनो नै दसे अर सायखांनायनि आमाइजों टिभि नायफैलायबाय आरोना आं जेबो खामानिथ' गैखालाना जोब्बाय आंना बाबा जि दुस्थ'खा दानि सालायखौ बोरै खेथिदों नै भिडिअ खालामनायाव मबाइलखौनो सिख'बाय थायो आरोना लोगोफोर भिडिअखौ बोरै नांखो कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो फ्रेन्ड्स बाय बाय थेंक इउ फर वाचिं